Hello, welcome back to my YouTube channel. बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नैबे दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एबा लांगोनानिफ्राय आं दिनैनि बे बड'लेण्ड महोत्सव जानो गोनां दिल्लीयाव प्रग्राम जानो गोनां बे प्रग्रामनि जानिखि एबा नैबे दखरानिफ्रायनो आं नैबे भिडिअखौ स्टार्ट खालामबाय जार्नि खालामनाय नोंथांमोननो दिन्थिलांगोन। जोंना ट्रेना एसे आलादा जाबाय, स्पेशल ट्रेनाव जोंना जायासै, अरुणाचल एक्सप्रेस बे ट्रेनावहाय जोंना जाबाय। जोंनि ट्रेननि टाइम टेबला जाबाय हरनि एबा फुंनि 1:30आवहाय जोंना उदालगुरि रेलवे स्टेशनावहाय सफैगोन। जों बेयावहाय जों हरावहाय नैबे दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेयावहाय थांनांगोन। दायो जों एसे रेडि जाना लादोनि, आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ बयबो अनसायगोन। मानो होननानै बुङोब्ला दिल्लीयाव आङो फार्स्ट टाइम थांगोन एबा फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्सबो लागोन लाइभआव। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन। आं बे भिडिअखौहाय जास्ट जार्नि खालामनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन, ट्रेनाव मा मा जालांगोन आरो लोगोसे नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। नोंथांमोना दे नायलांबाय थाबानो जाबाय। बेवहाय आङो नै दिल्ली जायनाखि बड'लेण्ड महोत्सवआव थांनो थाखाय दायो रेडि जाबाय। फुरा आङो बेगावहाय आं सोनानै लानोसै। आर'नाइ लाबाय आरो लोगोसे वेस्टकट लाबाय, नै आर'नाइ, बेनिफ्राय गामसा लाबाय आरो लोगोसे सला गुफुर लाबाय। बेखौहाय बड'लेण्ड एबा बड'लेण्डनिफ्राय दिल्लीसिम लाना थांगोन। बेखौहाय रेलियावहाय गाननो थाखाय आं बेखिनिखौहाय लाबाय आरो लोगोसे जुता लाबाय। बेखिनियानो आरोना, बेखिनि आंनिया दिल्लीसिमहाय सहैगोन आरो दा। जाखांबाय नामा ओंखाम? ओंखामखौ जों जाना लाबाय, दायो थांनायनि लाहार मा रेडि खालामखो? दायो आङो बेगाबो आं फुल जाजोब्बाय। दायो दै गुदुं रेडि खालामगासिनो आङो। माने एसे देहाया गाज्रि नालाय, थान्दा थिगानो दे, बिराद थान्दा, बेनिखाय दै गुदुं लाबाय आं। थिगानो बरिया। फाइनालि जों ओंखारबाय। दायो फट'शुट लानो नागिरदों। 10:42 जाबाय। फाइनालि जोङो नै अफिसनिफ्राय जोङो थांदोनि। फाइनालि उदालगुरि रेलवे स्टेशन मोनफैबाय जों नै। बडि बिल्डार गोजानै मोनदों मोनाखै? गोजाखैबा बडि बिल्डार महा थांनाय? दिल्ली। बाबा फार्स्ट टाइम नामा? फार्स्ट टाइम। बरिया मोजा। ट्रेना खैथायाव दोङो नोंनिया? 1:30 बाजियावसो दोङो। 1:30 बाजियाव ने? उन्दुनो ओंखारबाय दा? उन्दुनोथ' ओंखारदों, मा खालामनो उपाय गैया। दे जोंनि न'आ बे ट्रेना गुवाहाटीसिम थांगोन। बे ट्रेना गुवाहाटी। आदानि थाखायथ' नैबे दिल्लीया गिबि खेब ना सिगांफ्राव थांखांबाय? नैबे आंनि थाखाय 5th टाइम जागोन दिल्लीया। 5th टाइम? वाव। सिगाङाव ओइ आन्दलन बिदि जोंनो धरना खालामबाय। अरुणाचल एक्सप्रेस ट्रेनावहाय गाखोनो थाखाय बहुत एक्साइटेड जाना दङ। नै बेसेबांबा गोबाव नेयै सफैबाय। बेसेबा गोबावनि उनाव जायो? बेसेबां गोबाव थानांगौ हा? 2 आवार्स ना? 2.5 घन्टासो नेनांबाय बेयाव फैनानै। 2.5 घन्टासो नेनांबाय ने? जोंनि दा बैयाव निखिनियाहाय थागोन आरो ना। B12आव जोङो फाइनालि गाखोनो मोनसिगोन। Bodoland Mohotsav, Bodoland Mohotsav, Bodoland Mohotsav, Bodoland Mohotsav. हारिमु जौगाथायनि महत्सव।
come. Bodoland Mohotsav, Bodoland Mohotsav. Finally नै आखोबाय जोङो गावबागाव सिट गोजानि नै जोंना नै गावबागाव सिट आरा आंनियाबो नै बेयावनो गोजौआवनो आनबक्सिं खालामनो माखौ ঠিক আছে दे नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय